Hello guys, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. So guys, दिनै गोबावनि उनाव गोसो जाखांलायबाय आरोना भिडिअ बानायनो ओंखायनो मा खालामदों फुङाव सिखारनानै मोखां सुनानै मबाइलखौ आखायाव लाखाबाय आरोना दिनै भिडिअ बानायनो होननानै ओमफ्राय माने गोबावथार जाबायमोन भिडिअ होनाय जायाखै आरोना शर्ट फिल्मबो बानायनो ओरैबायदि सम जायाखै जायनि थाखाय भिडिअ सिडिअ मोजाङै बानायनो मोनाखै बेनिखाय माने इउटिउबनिफ्रायनो मेल फैलायलांबाय आरोना भिडिअ बानायथाराखै भिडिअ होनांगौ कानेक्ट जानांगौ साबस्क्राइबारफोरजों होननानै मेल फैलायलांदो आरोना ओरैबायदि मेबि ओमफ्राय बेखौ नुनानै आं दिन सानबाय आरोना मोनसे ब्लगखौनो बानायनानै होनोसै जिहेतु शर्ट फिल्म बानायनो एसे टाइम गैथ'वा मिलायथ'वाखै बेनिखायनो आङो ब्लगखौनो बानायनो सानथ'बाय ओमफ्राय ब्लगावबो माने दा मा होनो मा होआ आं दिनै दा कलेजाव थांनो नागिरदों आरोना कलेजाव थांनो नागिरदों कलेजाव दिनै क्लास गैया माबा जोंनिया माने मोनसे एग्जाम दङ आरोना एग्जाम क्लासनि एग्जाम नङा ओरैनो बाहेरा मोनसे माने बाहेरा नलेजखौ नायनो थाखाय जोंनि मोनसे एग्जाम लानो नागिरदों बे एग्जाम दङ आरो एग्जाम जोबनायनि उनाव माने जों प्रेजेन्टेसन होनो दङ मानडेआव ओमफ्राय बे प्रेजेन्टेसननि एसे माने ड्रामा ड्रिल टाइपनि माने प्रेक्टिस खालामनो नागिरदों आरोना बेफोरखौनो आं नोंथांमोननो दिनै एसे दिन्थिनो होननानै सानबाय जोंनि कलेजखौ माबायदि जोंनि क्लासरुमफोरा नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आंनि मोखांनि अबस्था गैया जाना दङ नै खाफाल गंसे आयु दब्रा गोजा आरोना खाफाल गंसेया माने फुजाखौ ओरैबायदि फुजा नायदो सानबा नामा फुजा नायखादो ओमफ्राय सिनेमा नायदो लास्ट खालिथ' डाबल सिनेमा नायबावदों ओमफ्राय ओरैबायदि मेगन मोदै जादों जानानै गैला आंनि खाफाल गंसेया सेस जाखादों आरोना लोमजागुबुलाय लांदो दा लाजिनायनो मोनदों दब्रा गोनां मोखांखौ लानानै थांनो कलेजाव उपाय गैया थांनांसिगोन आरोना माबा ओंखारनोसै ओमफ्राय थांसै आं जाबाय पुरा रेडि बेनिफ्राय आं दा थांसै जोंनि इउनिभारसिटियाव इउनिभारसिटिनि मुङानो जाहैबाय आसाम डाउनटाउन इउनिभारसिटि बेनिफ्राय नोंथांमोना आंनियाव सानैसो सोंहरबाय दंमोन आरोना आं मा खालामगासिनो दासान्दि फरायगासिनो ना जब मावगासिनो ओरैबायदि सोंहरबाय दंमोन दिनै आङो बेफोर सोंनायनि फिननायखौ बे भिडिअनि गेजेरजों होलांनोसै बेनिफ्राय सानैसो बेखौबो सोंहरदोंमोन आरोना जे आंनि फरायनाया आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव फरायनाया जोबोद गोबाव जाबाय दासिमबो आंनि फरायनाया जोबाखै नामा होननानै सोंहरदों थ' बेनि फिननायखौबो आं होनोसै माने बाथ्राया ओरैबायदि जादों आङो आंनि ग्रेजुवेसनखौ बिएससि इन रेडिअलजिनिफ्राय खालामदोंमोन आरो बेखौ आङो बे इउनिभारसिटिनिफ्रायनो आसाम डाउनटाउन इउनिभारसिटिनिफ्रायनो खालामदोंमोन खालामनानै आङो बेखौ ग्रेजुवेसनखौ फोजोबनानै फुरा न'आवबो थांबायमोन आरो आंना फुरा इन्टार्नशिप खालामनानै आं न'आव थांबायमोन आरो आं दा फिन खेबसेबाव बेवहाय फैफिननाय जाबाय मानो फैदों होनोब्ला आं आंनि पोस्ट ग्रेजुवेसन जायखौ आं लादों MBA इन हेल्थ केयार मेनेजमेन्टआव बेखौ खालामनो होननानै आं बेवहाय फैफिननाय जाबाय आं दा थांगासिनो जोंनि क्लासरुमसिम बेनिफ्राय नै बेवहाय इमु ना मा बुङोथाय बे दाउखौ माने फिसिना दोनदों आरोना बेनिफ्राय जायगाया एसे मोनामो बेखिनिया माने आं उनथिंनि लामाथिंसो थांगासिनो आरोना मोखांनि लामाथिंनिफ्राय फैयाखै इथिं उल्था थांगासिनो बेनिफ्राय बेखिनिया नै जोबोद स्लिपारि आयु बे लामाया जोबोद स्लिपारि ओमफ्राय जोंनि क्लासरुमा बैयावहाय टप कर्नारावहाय दङ आरोना नुहुरस्लाबासै आं हाबफैबाय नै बिल्डिं सिङाव ओमफ्राय जोंनिया क्लासरुमा सेकेन्ड फ्ल'रावसो ओमफ्राय दासान्दि आं -1आवसो दङ आरोना -1आव ओमफ्राय आं दा नै लिफ्टजों थांसै आरो और अभी मैं यहाँ लिफ्ट के लिए वेट कर रही हूँ बहुत ज़्यादा आलसी हूँ चल के नहीं जा सकती लिफ्ट से जाना पड़ेगा मोजां जा गाज्रि जा आंनो अरायबो सिगां डेस्कखौ नांगौ आरोना ओमफ्राय मोनफैगौबाय आरोना किबा केनि क्लासरुमाव ভিডিঅ' লৈ আছো মই কিমান দি লৈছা एग्ज़ाम तो अभी तक स्टार्ट नहीं हुआ लेकिन मैं अपने कुर्सी पे बैठ गई और यहाँ पर देखो मेरे दोस्त लोग क्या कर रहे हैं एग्ज़ाम हमने ख़त्म कर लिया है और लंच भी कर लिया तो अभी हमें जाना है एक ड्रामा का प्रैक्टिस के लिए एक्चुअली हमें एक प्रेजेंटेशन मिला है तो प्रेजेंटेशन में हम लोग एक ड्रामा भी ऐड कर रहे हैं परफॉर्म करने की सोच रहे तो उसके लिए आज थोड़ा सा प्रैक्टिस होगा तो देखते हैं हमारा प्रैक्टिस कैसा जाता है हम कर पाएंगे
배우서고 टायर ऊपर रिजर्व मारी रिजर्व ड्रामा प्रैक्टिस Don't get panic, students. Wait. Let me see. Hey. Joa. ব্যাকে বেউস হল নাকি মরি থাকিল নাকি একেবারে বেউস হৈ গ'ল পেচেণ্ট হৈ কেনে লাগিছে সিবিনা বহুত ভাল अस्टारफोरखौ सिथाबगासिनो ओमफ्राय बिनिनो नै सिगांनि मोनसेखौ आंजों लोगो सासेजों बानायदों ओमफ्राय उननि मोननैखौ आरो गुबुन सानै लोगोफोरा बानायदों बिदिब्ला गाइस दिनैनि आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय दिनैनि थाखाय एसेनोसै थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय लोगो मोनलायगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव